हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एनबिडि ब्लग्स चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनो? गुवाहाटीनि मिथिंगानि महरखौ नुनानै थानो हायाखै आरोना लोगोफोर। बेखौनो एसे नोंथांमोननो देखायनोसै होननानै सानबाय। नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। जोंहा बिमा फिसा साथामजों जाखांबाय लोंखांबाय आरोना लोगोफोर। जेरै फुंजानि ब्रेकफास्ट खालामखांबायानो जोङो। गुवाहाटि थांनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। हाय गय दे एकबार।